खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनै जोंनि बिस्ता डिस्ट्रिक्ट बाथौ थानसालियाव गोथार बाथौ सान फालिगासिनो लोगोफोर नोंथांमोनखौ खिथिलांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जिल्लानि मांगाना ओनसोलनि आदा बिथांखौ दैदेननो खावलायबाय। गोथार बाथौ साननि सारा दिनै आसाम आरो आसामनि बायजोआव दिनै गोथार बाथौ सानखौ खुंफुंनो लानाय जादों साननैनि हाबाफारिजों गमामायैनो जों गोजोननाय मोन्दों। दिनैनि समाव बाथौ धोरोमा दिनै मुलुगाव गोसारबाय आरो गोसारलांनाय जाबायदि जिल्ला आफाद बियाब आफाद गामि आफादफोराव खामानि मावदों दिनै गमामायैनो जों गोजोननाय मोन्दों जे बर' हारिनि गेजेराव दिनै गोथार बाथौ साना आरो बाथौ धोरोमजों मोनसे बेयो दिनै जोंनि फालिथाय आरो बेजोंनो दिनै आसाम गभर्नमेन्टआ 2018 मायथाइयाव फुल प्रेजेन्ट हलिडे होदोंमोन। बेबायदि लेखायै दिनै गासैबो फसंथानफोरा सरकारि फसंथानफोराबो दिनै बन्द' सान आरो बेहायनो दिनै सारा आसामाव आरो आसामनि बायजोआव साननैनि हाबाफारिजों जेरैबायदिहाय मिरु गौथुमा बिथोन हरदोंमोन बेबायदि लेखायै मैयानिफ्राय आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे समायना रमायना थानसालिखौ फोसाबनायजों दिनै फुंनि हाबाफारि आर'ज गाबनायजों दिनै धोरोमनि गेजेरजों जे बर' समाज आरो सुबुं माहारिया गोजोन खौसेथि लाबोनो हायो बियो गमामायैनो दिनै जोंनि गेजेराव फोथायनाय फैदों। बर' समाजखौ दिनै दाफामनांगौब्ला दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो हागोन आरो बिनि गेजेरजोंसो दिनै राव हारिमु राव थुनलाइ आसार खान्थि गासैबो जों दिनै थांनानै थागोन। खौसेनि गोसो अनसायनाय गोसो निमाहानि गोसोजों दिनै दावगालांनांगोन आरो बेखौनो नों दा नागार आं दा नागार जों गासैबो खामानि मावलांनो थाखाय धोरोमनि गेजेरजों दिनै बर' समाजखौ दाफामनायनि जोङो दिनैनि समाव जों मोनसे मावफारि हिसाबै लाबोदों दुलाराय बाथौ गौथुमा। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों धोरोमनि गेजेरजों दिनै सोलोंथाइ बिथिंखौबो जों दावगाहोनो हादों आरो बेजोंनो लोगोसे दिनै बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय जेरैबायदि ड्राग्स बेफोरनि सायावबो जों दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों। लाइमोन माइनाव दौरि आसारि बिथांमोनाबो गोबां खामानि मावदों बर' समाजखौ फोसाबनायनि खामानि मावदों। दिनै समाव गमामायैनो बे गोथार बाथौ सानाबो सारा दिनै बिश्वआव थानाय बर' माहारिया जे दिनै गोथार बाथौ सानखौ फालिदों बे जाबाय बाथौ धोरोमनि गेजेरजों गमामायैनो दिनै जों बेखौ फोथायो जे बर' होनना बुङोब्ला बाथौआनो बर' बाथौआनो दिनै धोरोमारि बाथौ धोरोमनि गेजेरजों जों दिनै आबुं बर' माहारिखौ दाफामनायनि जि माने आवगायदों बियो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव नुसारबाय। दिनै जोंनि ओनसोलाव जेरैबायदिहाय दङ बेबायदि बिश्वनाथ जिल्लायावबो जेरैबायदि थानानै बर' समाजनि थाखाय खामानि मावनो लाबोदों गमामायैनो जों गोजोननाय मोन्दों। दिनै गावनि धोरोमखौ नागारनानै गुबुनाव थाङाखै। दिनै गुबुननिफ्राय दिनै बाथौ धोरोमाव जेरैबायदि बिबानगिरि बिथांमोना खामानि मावनायनि थाखाय आरो गुबुन धोरोमनिफ्राय जायफोरा आनज्रायलांदोंमोन बै समाव दा बाथौ धोरोमखौ गावनि बर' हारिनि गुदि धोरोमखौ दिनै आजावफिनदों आरो गमामायैनो दिनै बाथौ धोरोमनि गेजेराव गोबां गावस्रानाय गौथुमफोर दङमोन बेफोरखौ लानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों जोंनो क'र्डिनेशन कमिटि टिम दानानै दा जों गासै बाथौफोरखौ जोङो ज' खालामनानै जों खौसेयै आगान सुरलांनो थाखाय जोङो बाथौ धोरोमखौ गेलांथां खालामनो थाखाय बाथौ दिन मोननांगौनि थाखाय दिनै खामानि मावदों आरो नेशनेल हलिडे मोननांगौनि थाखाय दिनैनि समाव क'र्डिनेशन कमिटिनि गेजेरजोंबो बेखौ खामानि मावनो थाखाय आगबारायदों। बेनिखायनो जों बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मुलुगाव थानाय सुबुं माहारि बयनिसिमबो गोजोन आरो खौसेथिखौ आर'ज
नि गेजेरजों जों लाबोनो हायो आरो बिनिसिम बयनिसिमबो गोथार गोसोनि सिबिनायखौ जासिहरदों। बे समाव हायदाबारि गामिनि मुंख्लं जालांनाय जिउ बावलांनाय मानगोनां रुंसारि जोंनि आगोमा हा दानमुग्रि আজি এই পবিত্ৰ বাথৌ পূজা আজি যি কাৰ্যসূচী এটা আছে আমাৰ ধৰ্ম সংঘ সেই কাৰ্যসূচীটো মই অকণমান এটা বৰঙণি দি উদ্বোধন কৰিম বুলি ঘোষণা কৰিলোঁ। बिथांजोंहा इन्जिनियार दङ सासे जोंनि ब्लकनि बिथां इन्जिनियार साहब जोंनि इन्जिनियार साहब दङ। एसटी चेयारमेन नुजाफैनो हादों आरो बेजों लोगोसे जोंहा दा बावैसो बेखेवलांनाय दान बाक्सु जोंहा रन्जन गगৈ सार फैदों। बिनि अनगायैबो गोबां बे आफादाव सन्जित बरुवा बिथाङाबो नुजाफैनो हादों आरो फैबाय थागोन आसा खालामदों। दिनैनि बे जोंनि गोथार मंगलबार सान नैथि गोथार सानखौ मोजाङै जोङो बे जिल्लानि सिबिसालियाव आलो गोजोनै खुंफुंनो लानायाव मोजाङै जाफुंसारगोन बेखौ आफा बोराइ बाथौआ जोंनो जेब्लायबो सहाय सुबिदा होगोन। बेजों नोंथांमोन नुजाफैनो हानाय गासिबो बियाबनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा गामियारिनिफ्राय नुजाफैनो हानाय बयबो गोसो होसारनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव गोहोम खोलैनांगोन जाहाथे आलासिनि बिबुंथिफोरखौ फारि फारि खोनासङो आर'जफोरखौ मोजाङै लायो आरो बिनि गेजेरजों जोंहा जोंनि गेजेराव दिनैनि गोथार साना जेब्लायबो जाफुंसारगोन। जोंनि अनगायैबो जोंनि जिल्लायाव गोबां बियाबफोराव बेबादिनो दिनैनि गोथार सानखौ खुंनो आखायाव लादों आरो खुंबोगासिनो दङ। बेखौ खावलायबाय लोगोसे जोङो मोजाङै जोंनि जिल्लायाबो जाफुंसारदों आरो बेहाय आङो मासिखौ सालायनो आखायाव लानाय जाबाय। गोजोन्थों। बिथां नित्य नार्जारि जोंनि बिराद आगोमा बर'नि जोंनि लिडार सासे आरो बिथां बायदि जोङो लिडारखौ मोननो थांदों। गतिके जोंनि थाखाय जोङो बिथांखौ रोजा साबायखर थाबाय। बिनि उनाव जोंनिहाय नुजाफैनो हादों सन्जय बरुवा जोंनि बे आदरनि আমার সঞ্জয় বৰুৱা তেওঁ মোৰ খুব প্ৰিয় আৰু খুব মোৰ নিজৰ একদম সৰুৰ পৰা লগ পাইছোঁ। গতিকে তেওঁ খুব আমাৰ এতিয়া আমাৰ খুব প্ৰজন্মৰ খুব ডাঙৰ এই পদক্ষেপ লৈছে তেওঁৰ কাৰণে তেওঁ চিনাকি দিবৰ কাৰণে জনাইছোঁ। খুব ভাগ্যৱান আমি তেওঁক লগ পাইছোঁ। গতিকে তেওঁক মই জনাইছোঁ। আমাৰ মাজত মানুহজ্যোতি শইকীয়া তেওঁ আমাৰ ওচৰত আহি পাইছে। তেওঁকো খুব মানে আমি আৰণায়েৰে
हामबाखौ जानांगौ होननानै अनुरोध खालामो आरोबाव जोंनि खाथियाव नुजाफैनानै डक्टर रन्जन बुबै सार दानि बावैसो बिथाङा बेखेवलांबाय बिथाङा जोंनि बे साहा ओनसोलनि उत्तर ओनसोलाव তেওঁ খুব জনপ্রিয় তেওঁ ডক্টর হয় এজন আমাক খুব আদর করে আমার লগত খুব সম্পর্ক আছে বড়ো সমাজত ডক্টর হয় তেওঁ ওচৰত গ'লে কোনো মানুহে আজি টকা পইচা নহ'লে তেওঁ মানে চিকিৎসা কৰি দিয়ে তেওঁৰ ওচৰত যাব লাগে তেওঁ আৰু বিশেষ সমাজক খুব মানে আদৰ কৰে তেওঁ আমাৰ বড়ো সমাজৰ লগত উত্তৰ অঞ্চললৈ তেওঁ চবে চিনি পায় তেওঁ সেইকাৰণে আমি ভাগ্যৱান তেওঁ লগ পাব সক্ষম হৈছোঁ তেওঁক আৰু আপোনালোকে তেওঁ চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ হ'ব দিয়ক তেওঁ আমাৰ খুব আদৰ দিয়ক চিনাকি কৰি দিলে হ'ব দিয়ক হ'ব তেওঁ मुसाहारि देवखौ আমি আমার আন্ডার চিনাকি দিতে চাইছি जों आदर्शबान लानांगौ जों सोलोंनांगौ जों सोलोंनांगौ धेर दङ जोंनि सिंनि जिथु जोंनि आदर्शफोरखौ जोङो देखायनो रोंनांगौ बिथाङा बेसेबां खस्थ' खालामनानै बिथाङा गावनि फिसाखौ दिनै एटेस्ट पास खालामनो हानानै दिनै बेबायदि मोनसे गिदिर खामानियाव आवगायनो हाबाय बिथांनि जिथु शिक्षा बिभागनि परिदर्शक अल आसाम शिक्षा बिभागनि परिदर्शक बिथाङा अल आसामनि शिक्षा बिभागनि परिदर्शक बिथाङा सासे बिराद गिदिर मानसि आरोखि बिथाङा नाथाय बेखौ बे साधारण কিন্তু খুব তেওঁলোকৰ উদ্দেশ্যটো ডাঙৰ আছে তেওঁলোকৰ আমি খুব হাজাৰ হাজাৰ ধন্যবাদ জনাইছোঁ তেওঁলোকক সকলোৱে ইয়াত অলপ আগত কৈ যোৱা যিসকল বক্তা তেওঁলোকে খুব সুন্দৰকৈ আপোনালোকক ধৰ্মীয়ভাৱেই হওক বা বিভিন্ন কথা আপোনালোকক কৈছে মই মাত্ৰ 2 মিনিটৰ ভিতৰত মই মোৰ ক'ব লগাখিনি কৈ মই সামৰণি মাৰিম মই গুৱাহাটী বিশ্ববিদ্যালয়ত গৱেষণা কৰিছিলোঁ চাহ জনগোষ্ঠীৰ ওপৰত তেতিয়া মই সকলো জনগোষ্ঠীৰ ওপৰত অলপ অধ্যয়ন কৰিবলৈ চেষ্টা কৰিছিলোঁ আৰু সকলো যিমান পাৰিছিলোঁ অধ্যয়ন কৰাৰ পাছত মোৰ মনত এটা উপলব্ধি হৈছিল যে মই আকৌ যদি যেতিয়া জন্ম ল'ম তেতিয়া মই বড়ো সমাজত জন্ম ল'বলৈ ভাল পাম মই প্ৰাৰ্থনা জনাওঁ ভগৱানৰ ওচৰত বড়ো জনগোষ্ঠীৰ যিসকল ব্যক্তি আছে মই য'তেই যেনেকৈ লগ পাইছোঁ ইমান সাধাৰণ আৰু তেওঁলোকৰ যি ইতিহাস ইমান শক্তিশালী ইতিহাস আৰু তেওঁলোকৰ সাধাৰণতা মই ক'তো কাৰো কাৰত দেখা নাই सान सिबिनायजों लोगोसे गोबां बेहाय गेजेराव जोङो समनि आंखालाव थाबो होनो हायाखै अब्लाबो बिथांखौ जोंनि दा रावबो थाङाखै जोंबो दङ